लासैनो दिहुनसिगोन बाथ्राखौ नै बिफा फेनाय नालाय नै बिफा नै बिफा मा जादों माबाहाय बिफा मबाइल नांगौनोहाय फिसालानो मबाइल उनाव जाखोब्रा फैसा गैया बै बारनायनि हाखौनो बन्द होदो आरो मालाया सानबा गिदिर गिदिर मबाइल बायना होबाय उनाव बायना होदो आरो हा बुरखायबाय नालाय बुंबाय थाबाय नालाय आरो दिनै बिराद अनदोङो ना सिंगिजों सेरेब गोसाबो मोनलोंदों नालाय दे जागोन दे दैमा बारनायनि हाखौ बन्द होबाय मबाइल गिदिर बायनानै लाबोबाय साननैसो खुसि जाबाय सिरि थाथ'बाय दानिया बे एसे गिदिर मबाइला साइकेलजों समायोना साइकेलजों एसे दाम गोसानि 25,000नि मबाइल बे साइकेलजों समाया ओंखायनो मा जाबाय मानसिनि लुबैनायाथ' जोबनो थाङा हिउमेन वान्स आर आनलिमिटेड होननानै बुंदों मानसिनि लुबैनाया जोबनानै थाङा ओंखायनो मा जालायबाय बाइक बिलायबाय मेट्रिक फाइनालानो जाथारसिगोन बिमानाव बाइक बिलायबाय आइलै बाइक नांगौ नङाबा आं सायाव बिलागौ मा होनदों बाइक नांगौलै आं बाइक नांगौ बहानिफ्राय बाइक मोननांगौ जाखो ओरैबा मबाइलखौ हा बन्द होनानैसो बाइक आं थागोन नङाबा मा होनो गावसोरनिखौ माने मेट्रिक फाइनाल लिरला सामफ्रामबो खें होनलायबाय बिमाया आयै मा सोरबावगोन बिदिनो आरो बेबायदिनो खालामलायबाय सेरेब गोसा बायना लाबोलायबाय ना फ्राय एवनानै दोनलायबाय एसे फेबाय दानिया फेबाथाय बुंलायबाय नै बाइक नांगौनोहाय नोंसालानो मालायावनि सुनिरा मानोबा दाम गोसानि बाइक बायना होबाय नोंहा बायना होनो हाला बाइक गंसेखौनो फिसाला सासेनो होदों फेबाय दा मा हाया बेलाय हा सुनिराबा बायनांगौ आं बायनो हाया नामा बन्द होनाय हाखौनो फानलायबाय बन्द होनाय हाखौनो फाननानै ATM बायना लाबोलायबायनो दाना बाइकबो मोनबाय मबाइलबो मोनबाय साननैसो गिदिंबा आरो खिबुनथिंजाय लांदां मोनबाय थायो आरोखि सासे थानायबा हामगौमोन दे दानियाथ' बाइकआबो दाम गोसानि मबाइलाबो दाम गोसानि सिख्लाफ्रा थाब गोसोथारो बिदिखौ हिनजावफ्रा बे नानि मोनासो मिथिगोन आरोखि बाइकआबो दाम गोसानि मबाइलाबो दाम गोसानि सानै साथाम गोसोथोबाय जाय साबसिन बेखौ लाबाय आरोखि बे सासेखौ लानांगोनलै होननानै लाना गिदिंथिबाय बबाव दागदारि बबाव मा ओरै गिदिंथिंलागासिनो बाव मेट्रिक फाइनाल लिरनो मा लिरनो मानसिनि लुबैनायाथ' जोबनो थाङा आं दहायनो होनखाबाय बाइकबो मोनबाय मबाइलबो मोनबाय साननैसो गिदिंनोबो मोनबाय रंजा बाजा जोबथारनायाव सानबाय लांखाथारनोसै लानानै फैबाय सानसेखालि मोना गारिखौ ससे गोजाननिफ्राय स्टारखौ बन्द खालामनानै नारनानै लाबोनो न'सिम हिनजावसाखौ माबायाव औवा सिङाव दोनबोबाय गावहा हारसिं थाबायबोबाय आइलै जाबाय बिमाया साथि लाबाय मा जादों बाइकआ बोरो लाबोनो मा लाबोनो लाबोनो मा लाबोनो होनदों मा लाबोनो लाबोयो आरो मा लाबोनो बुङा मानो मा लाबोनो हिनजाव लाबोबाय मा आयौ फाग्लासो जाखोना माखो जाखो बहा दं बेलाय हिनजावा बहा दङ औवा सिंखैजाय नायबाय आयै माथो गोरलैथार मा जानांगौ बबावफ्राय लाबोखो नै बिफा मा जादों नै लाबोबाय मा लाबोनो नोंसालाय हिनजाव लाबोबाय मा
इसे उन्दै गथ' 16 बोसोरानो जायाखै नागिरलाबायबाय दाना एबसुखौ बेबायदि जाबाथाय एबसुखौ नागिरलै नङाबा ओरैनोबा बिराद रायो थारमाने 18 बोसोरानो जायाखै हिनजाव लानानै फैबाय दा मा खालामनो मेट्रिक फाइनाल लिरथारनांगौ मेट्रिक फाइनालखौ लिरग्रोथोंसै दे ओरै जालायबावबाय मेट्रिक फाइनाल लिरखांनाय लोगो लोगो हाबा हाबायाबो मा मास मोनसे थांबाय मास मोननै थांबाय मास मोनथाम थांबाय मास मोनब्रै उनावनो हिनजावाबो माबा सोरजोंबा रायलायबाय थायो बारिखैजाय हौवायाबो माबा ओइखैजाय थांनानै सोरजोंबा रायलायबाय थायो सानैयाबो आरो गोसथोनाय दंबावसो गारलायलायलायबो 6 मासनि उनाव आयै मासि मोजांबो ओंखायनो मालाबा मालाबा सानलायलाङो जोंसो जोनोम जानांगौलै बे समाव गारलाय लालाय 10 जनसो लानो हागौमोन हाबा जाबाय 6 मास उनावनो गारलायफिनलायबाय आरो स्कुलाव थांफिनलायबावबायसो बेबायदि अबस्था जोंनि फिसाफ्रा दिनै बेबायदिजों मा जागोन नङा होमबा दा बेबायदिजों मा जागोन दा बेखायनो होनदों जोंनि फिसाया जुदि बुङोब्ला क्लास 8 आव 9 आव फरायनाया मबाइल मोनाबा आं स्कुलाव थांला मबाइल मोनाबा आङो फरिखा लिरलिया बेबायदि मा होननांगौ जोङो नायनि माबायदि फरिखा लिरा माबायदि स्कुलाव थाङा नोङो एबा जुदि 90% लाखिनो हायाबा नोंनि आथिंखौ बुफायजोबनानै गारगोन आङो देनाय होननाय जोङो जोंनि फिसाखौ बेबायदि होनोफा जोङो बेबायदि मालाबाबो होना नङा होमबा दा बेबायदियाव जोंनि गथ'आ बहा मोजां जानो दिनैनिफ्राय 2 मास सिगां आरो मोनसे घटना जादों जोंनि जायगायावनो जोङो बिलिफां टाइमाव मोनसे जायगायाव जिरायना थायो बाजाराव सिमला बाजार होननाय दा बे जायगायाव प्रफेसारफोर मास्टारफोर जायगानि बुद्धिजिबि मानसिफ्रा बेयाव जिरायना थायो आरो सानसेखालि बिलिफां टाइमाव जोङो साहा खैजानिफ्राय भुटान खैजानिफ्राय दे जोंनिया भुटान खाथि जायो नांलाम साथाम दाब्लिं गाखोनाय बाइकआव होख्रावबोगासिनो दङ ओरैबायदि होख्रावदों गाज्रि भाषा सोदोब बाहायनानै जेन' बेयो मोनसे हाग्राबारि बेखिनियाव थानाय मानसिफ्रा गासिबो जुनार बिलिफां टाइम सोरबा बिमाजों फिसालाजों इभिनिं वाक खालामदों बिदा बिनानाव इभिनिं वाक खालामदों गाज्रि सोदोब बाहायनानै लामा होख्रावबोदों फेनाय गोजा उन्दै गथ' बै बाबुमोन बायदि बिसिनिबो एसे देरसिनबो दङ जों थानाय जायगायाव जुदि होख्रावलांदों होख्रावबा बुंबाय बेयाव थानाय सेंग्राफ्रा है बिसोरखौथ' ओरैनो नागारजाया गारिया लादो सारा होनबाय हाब आंथ' बिदियाव थांजाया नङा थुथार बुजायबाय बेबायदि होननायखाय आंबो गारिखौ लाबाय आंनि गारियाव गाखोबाय गारि गंनै गंथामसो होसोबाय जोङो होसोनानै बारस'नानै मोनहैबाय बाइकखौ होथेहैबाय गारिजों होथेबाय सोरले जावबाय सोर गारिनिफ्राय ओंखारनानै दुलदुब दालदाब बुबाय सेंग्राफ्रा रावखौबोथ' सिनाया आंखौल' सिनायो फैला जाबाय दारानो ओंखार जाबाय है आं नङा दे आं बुवाखै आं दारानो नोंखौ जाबाय नङा होनबाबो मानिब्लालाय आं मालाय बहाथो गारबावलायनानै बारनानै आंखौ थास होबाय लांदां थिगसे बुनानै हरबाय अखानायै खबर लाबाय सोरमोन गथ'फ्रा बिसोर बबे जायगानि मानसिफ्रा सोंबाय माथो ओरै थोरै जादोंनो मा जानाय अब्ला गथ'फ्रा बुंबाय जोंनियावनो भुल जादोंमोनलै ए बुजानायखायसो भुलखौ मिथिबाय बुजानायखायसो गोरोन्थिखौ मिथिबाय नङा होमबा दा जोंनि फिसाफोरनि अबस्थाया गोबांनिया बेबायदि दिनै ना मान मिथिगौ ना सनमान मिथिगौ ना गेदेरखौ सिनायनो हायो ना उन्दैखौ सिनायनो हायो दा मानो बेबायदि जादों दा मानो बेबायदि जादोंखौ बिजिरब्ला जोङो नैबेखौनो बुंगोन दिनैनि दिनाव जोंनि फिसाफ्रा धोरोम होननाय मोनसे बुस्थुखौ बुजि रोंला धोरोमनि मोनसे गियान आध्यात्मिक मोनसे गियाना गैला स्पिरिचुवेल जिथु सानस्रि स्पिरिचुवेल आध्यात्मिक गियान बे गियान होननाय बुस्थुआ जोंनि गथ'फोरनियाव गैया दा खारन जोंनि फिसाफोरखौ जोङो दिनै धोरोमजों जोङो सोमोन्दो लाखिनो होआ जोंखौ गोदो उन्दै समाव
धोरोमजों जोंखौ सोमोन्दो लाखिनो होयोमोन सोमोन्दो लाखिनो होयोमोन माने मा खालामोन मंगलबार खालि जोंखौ जोंनि बिमाफ्रा बाथौ खुलुमफानायाव लाफायोमोन बाथौ खुलुमनायाव लाफायोमोन मन्दिर खुलुमनायाव लाफायोमोन जोंखौ बाथौ खुलुमखांनानै आबौखौबो खुलुमनो होयोमोन आबाखौबो खुलुमनो होयोमोन आरो गावखौबो खुलुमनो होयोमन धोरोमनि खोथाखौ बुङोमोन जोंनि सिगाङाव दा ओंखायनो जों सानोमोन भगबान दङ इसोर दङ हामा होननाय मोनसे बुस्थुआ दङ बे सानस्रिया जोंनाव दंमोन माबा मोनसे दङ धोरोम होननाय मोनसे बुस्थुआ दङ हामा होननाय मोनसे बुस्थुआ दङ जों बेखौ मोनदांदोंमोन साननो हादोंमोन आरो जोंखौ मा खालामोमोन ओंखायनो बिमा बिफाया सरासतिखौ खुलुमनांगौलै आफा लेखा फरायनायनि सिगां बेबायदिनो जोंनो सरासतिनि फट' बायना होफैयोमोन टेबुल सायाव दंमोन जोङो टेबुलनि सानि इन्जुराव दोनोमोन जोङो लेखा फरायनाय टाइमाव आथिं आखाइ सुनानै जोङो सरासतिखौ खुलुमनानैसो लेखाखौ फरायोमोन दाना जोंनि गथ'फ्रा मा खालामो सरासतिखौ खुलुमफा बिसोरो सरासतिखौ बिसास खालामफा बिसोरो गथ'फ्रा जोंथ' गोदो लेखा फरायनाय सिगां सरासतिखौ खुलुमोन दानि गथ'फ्रा मा खालामो जोंनि फिसाफ्रा मा खालामो लेखा फरायनायनि सिगां गोसोथोनाय सिख्लानो भिडिअ कलसो हरो फरायनायनि सिगां सिगां भिडिअ कल हरसायो हेलो डार्लिं हिन्जावाबो होनसिगोन गोसोथोनाया गार्लफ्रेन्डहा इसे गोबावजों जाखांदों आरो दहायनो आं नेबाय दंमोन दोनथ'लै लेखा फरायनायनि रना दसे थाबावहाय है लेखा फरायनो नागिरदों आङो दे थाब हरफिन दे आरो जाबाय थाब हरफिनलायबावबाय लेखाखौलाय बेसे गोबाव फरायबावनो बेलाय दिनैनि जोंनि गथ'फ्राथ' बे अबस्थायावसो दङ नङा होमबा दा ओंखायनो जोंनि गथ'फोरखौ बे आध्यात्मिक जिथु गियान बे गियानखौ जोंनि गथ'फोरनो होनांगौब्ला जोङो बिसोरखौ धोरोमनि गियानखौ होनो नांगोन धोरोमजों एसेबाबो सोमोन्दो लाखिहोनो नांगोन जोंनि गोबां खृष्टान ससाइटिफ्रा खिन्थु धोरोमजों सोमोन्दो दङ बे नोंथांमोननि जायगायाव खृष्टानफोर दङ नङा होमबा बे थागोन आरोखि दा आंनि जायगानिखौ बुंनो नागिरदों आंनि जायगायावबो खृष्टानफोर दङ खृष्टान धोरोमारिनि मानसिफोर जोंथ' हिन्दुनि जाहैबाय दा बिसोरनि गामियाव थाङोब्ला बेबायदि गथ'फोर बेबायदि सिख्लासा गथ'फ्रा जोंखौ बिराद सनमान खालामो मोजां बिहेभियार खालामो बेबहारा मोजां सार बेयावनो फैदोंमोन ना सारा बहा फैदोंमोन सार जाहानावबो हाबै बेबायदि होननानै बुङो जोंखौ खारन बिसोरो जोङो नुनायाव हयथ' नोंथांमोनाथ' बे खृष्टियाननि मानसिफोर दंखायो धोरोमजों सोमोन्दो दं बिसोर गिर्जायाव हाबो प्रे खालामो आरज गाबो इसोरनि खोथाखौ रायलायो बे आध्यात्मिक गियाना बिसोरनियाव दङ नाथाय जोंनियाव जोङो बांसिन जों बाथौ धोरोमनि मानसिफोरखौ आं बाथौ धोरोमनि मानसि जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि गथ'फोर खुनु दिन जों धोरोमजों सोमोन्दो लाखिहोआखै धोरोमनि खोथाखौ जों बिसोरनि सिगाङाव बुङाखै दा बेखायनो हामा होननाय बुस्थुखौनो बिसोर मिथिया मान सनमान जेबो मिथिला रावखौबो खाथिर खालामलिया बैसागो फांसनफ्राव बहानि माबाफ्रा फांसनफ्राव